नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय हेपि दिवाली लोगोफोर बयनिसिमबो जोंनाथ' बारा साजायनाय जायासै ओरैनो सिम्पोलल' ओमफ्राय बमाबो लाबोआखै दासो लायनो थांदों दाबो मोनफैयाखै आरोना बयनिसिमबो हेपि दिवाली जासिहरनाय थाबाय नोंथांमोना मोजाङै एन्जय खालामदों जानो हागौ जोंनाथ' बारा एन्जयबो गैया माने बेनोसै आरो जायखिया जा नेमनि आन्था बानायबाय ओमफ्राय नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै होब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट नांगौ आंनोबो बेखिनियानो आरो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायनानै जोंहा कालि फुजानि लाइफां गायनो नागिरदों ओइ लाइफां गायनो नागिरदों लोगोफोर कालि फुजानि हौवा मानसि गैया नालाय जोंनो मावनांगौ औ थाव गोलैबाय सावसिगोन एबार जोंहा सिम्पोलल' आरो ओरैनो आलारि बाथि सावदों बेखौ माबागोरा मोनसेल' होनांसिगौ दा बैयाव फाथिनायाव दोनो दुगैना बाय बिसरियावबो दोनो आंनि केमेरामेना हेपि दिवाली होनदों बयनिसिमबो हेपि दिवाली जोंहा सावखांबाय आरो इयाव 6था सावबाय ओरै गंसे सावबाय ओमफ्राय दरखं मोखाङाव सावबाय आरो बिसिना दासो बानायगासिनो दाबो बानायखाङा ओइ हेपि दिवाली होनदोरा बयनिसिमबो ने दैसा ओइ थिरै कस आयौ बोरो गस्लानि पिक्सारा हाथाय हारावनो बेखौनो अबावथो होननांगौ दे बानायदो थाब हर आं बमाखौनो गावनो मोननाय नुलायदां जोंहा फैसा नै बिमा फिसा सानजों नै माबायदि बमाखौनो गावनो मोननाय नुला जों लोगोफोर हेपि दिवाली हेपि दिवाली सोरनि बमा सावनाया बिदि कमेन्टआव खालामहरदो नै फाथिरखा होनानै माखासे बेरनाय नंला बे बमाया नोंसो गोरोंसिन दा औ आंसो गोरोंसिन
लोगोफोर जों दा जेवारिबो सावखांबाय बमाबो गावबाय ओमफ्राय जोंनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरो दिवालीनि थाखाय बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय लाभ इउ अल